এই কথা ফাইমানি ইয়াগুলো বসু ও যে লংদ্রে বেলেও বসু ফ্যামিলি র আমদে একে কষ্ট খাই ব থাই রগো আমদে একে স্কুল লগো থুলাই মা দংখা বো কেছে পুলিয়ানো চিনি মিডিয়া ইলেকট্রিক हामबाय ताम चैनल सोरां जाति मिडियानो ब्लाइके हामबाय तामके जों मिया सानजा दिगे हठाৎ खबर मांखा इनादा इनफरमेशन थांखा मानिक चौधरी गामियाव 104 फेमिली ब्रक नबार वातैते कथर फ्लाई नक गंनि नष्टंखा मन करे मानिक चौधरी जेबी स्कुल ब्रक खाई कैम्पिंग खाइके जों खबर मांखा मन बगे साथे साथे भिडियो साबना आं कल खाइका फनो फोरोंलायका ब लास्ट डेटनो फाइ जों हरनि बिसिंनो फाइका थुल बुजिता फाइ जों बंनि आसय बिसि जों सोंपाइका सुख दुख सोंपाइमानि यागल बंनि चामुं बंनि थुथाय दै हो जों जता एरेन्जमेन्ट खाइ जों प्राय मिया हरनि बारफ्रा एकटा दिगि नगावदानि किफिलका हमनि बर जों बंनो कल रिखलाखा जों फुंगाइ साथे साथे एसडीएम साबना कल खाइ जों तिसे बिजिता फाइने ताक बिजित स्पट फाइजा ताबु जों जे बंनि पाराव जे क्षतिग्रस्त दंमानि तहसिलदार एसडीएम साहब बिडिअ साहब दै जों बिजित खालायनाय बिजित खायमाना यागल बंनि जे क्षतिग्रस्त दंमानि जों अम गभर्नमेन्टनि थ्रुयै जों बुसु जरतै बंनो साहाय्य खायमान याग बारकमान जों अम चाइतो गते कैसे काइनि काइ थामजागाव जेमन मासली रियां पाराव बो कैसा आमते हाकै स्कुल मा तंजा अंकै नालकाता जमते बस्तिओ बा आमते हाकै मा तंगो माने अब अम चिनोदा एक्जेक्टली रिपोर्ट थाया जों मजा सिबि मांखा ताबुक नंनि मिडियानि बिसंतै नं खुबतै जों खोनाका जों दा एसडीएम खुब दंग दा बिडिअ साहब दंग आं बंनो सानाय बंनो सावै ताबुक जों अल्प उस्पत थाङै भिजिट खालायनोसै गे बरक जे खोना माने नग रगले बाइजाक दा आमते रक खोनाका नग ताक मानिक चौधरी पाराव जे कैम्पिंग खाइ दं माने बं खुबो जों खोनाका अनेक जन बाइका विशेष भाबे 3 पाखा जों अम ताबुक तहसिलनि माइदों भेरिफाइ खायदेनाय गे जेता नों सिगांल सामान जे अन्य जागा जे कैम्पिंग खायो माने अम चिनोदा खबर फायाबा ताक नंनि बिसंतै जों खबर मांखा जों ताक अब बिजित थानाय गते कैसे सार सुमुंगे ताबुक फानो नगो कयेक जना दङ सुंनोबो सावो जे बिनिबो नग बाय थांका आमति खाय ताबुक फानो नरो हापां रबाय बक्रंनि मायाखौ बंनले तामरक सानाय हापां रंनि ओ जागाव ओ जे नग बाय थानाय नो सेब साब्रौ दिनान बागै इंगाके हापां अमना आं बिना पिसं कयनाय जे नुखुं अमतै हाय क्षतिग्रस्त दं तखाय ब्रक इमिडिएटली एसडीएम ने जागा एप्लिकेन्ट खायनांथों एप्लिकेन्ट खाय